Welcome back guys ini godaun video boy kemudian orang tahu baik guys macam siapa lo punya sana boleh baik guys yang thang naik gedeng oi lihiman saya tapi apa oh deh abai yau hai sabar kan hai maka saya kaman mau berapa dengar tak berapa nih cari tahu aja dah ikarek cari tahu aja blok ke mana guys ini guys per hai Bina Fida Kui marwai kin doang thang lain na sih kemandang guys per hai kawai manci per masih utpat bisir lah malika leng murala sini siang puyo Fida mak lagi lah mana ko ha kaman mau kerja lagi lah ini mau kan kapten apa biar lagi suli genja guys per mana bunga lah ya sikla genja nalai Mindra sirbaफोर फसायोबालाय बुंहरजागोन बेनिफ्राय बैथिं सानै सिख्लाफोर हायदों इखो नै बिराद लाजिदों हनै खोबथेलायबाय जाबायना आयं जामारबाय सिख्ला सानैखौसो नोंसोर सिख्ला सानैखौ मोजां नुजादों मोजां ना मोजाङानो बा आंनि खानाया मा होनदों मूर्ख मोसौआ साला ता बिखौनो दिनै देख्लाबनानै सयथिनोबो मूर्खबार नोंसोर आं खेथि मावदों नोंसोर साला बेयाव जानो मोनदों साला मूर्खफोर साला बुरबकफोर साला नोंसोरो मूर्खफोर साला आं एसां खस्थ' खालामनानै बेयाव हालेवनानै नोंसोर मानो बिदि मोसौ अला मालिकफोरखौ मोनबानो सयथिनोबो माबा माबि जालायगौलै आंदों सयथिनोबो थार मासथायनि साला मूर्खफोर थारमाने बेरा होनाय जायाखै नालाय गाइसफोर मोसौफोरा हगार होयो मानसिफोरा उतफात खालामबाय होनबा थोरजोफोरानो बोरैबा मोनलायो आंहा थोरबोनो केके काका हाथाय अरखेनानै हाथाय मालाबा गहां जालाय सयथिनोबो आयदा एसे बारा जाबायदां गाइसफोर बिथांमोना बिराद गिबियै पिकनिक जादों बेवहाय बिनिफ्राय इउटुबारबो दंफायसै दां हनै ब्ला ब्लि लाइटफोरजोंसो दं लकेसनफोरा मा लकेसन होनोमोनलाय बेखौ लकेसना जोबोर समायना रमायना गाइसफोर नोंथांमोनना आइटेमफोरखौ एसे देखायहैनि आं र' एकदम आइटेमफोरा बिराद मोजां संदों बिथांमोना जों माने मिडियानि मानसिफोरबो फैदों दा बेयावहाय मा दं जाहैदों बेयावहाय दै गुदुं थान्दा बोथोर नालाय गगा मोनगोन बेनिफ्राय बेयाव मा दं नायनि र' बेनिफ्राय बेयाव सरि मेन बुस्थुआनो दं बेयाव जानो हायाबा आंनो बोरमानो हरजोबबानो जाबाय बेनिफ्राय र' देखायजोबनि गाइसफोर आइटेमफोरा जोबोर मोजां होननाय खोनादों मिडियानि मानसि फैलायनाय हिसाबै सरि सरि माय गड अमानिसो ना मानसिनिसो जाखो बिलाय मानसिनि थिगानो दं आरो र' गाइस नैबेयाव बयलार सुपारि सयथिनोबो जोंलाय मोनजागोन ना मोनजाया बेखौलाय मोनजागोन बेयो बयलार सुपारि गाइस र' बिथाङाथ' नाबाबो बोरैबा सेदेरगोन बेयो मा बुस्थु बियो देब्रा देखायदो एसे बेनिफ्राय नैबेयाव माबा दंनो आं नायबाय थाला मा होनना बुङोमोनलाय बेयाव अमा बेदर दङ गाइस अमा बेदराव एसे बुरजायानो केमेरायाव माबाखौ मा होनना बुङोमोनलाय केराहिखौ एसे फिसा नुदों गाइसफोर गोदोरानो केराहिया र' लकेसनखौ एसे मोजां देखायनि आङो गाइसफोर गोदानै पिकनिक स्पट खुलिनाय जादों बेयाव गाइस रावबो पिकनिक जाफेरथाराखैमोन बेयाव जाफेरदोरा सोरबा रावबो पिकनिक जाफेरथाराखैमोन गाइस बेयाव मोजाङानो जायगाया हाजो जिङाव बेनिफ्राय नैबेयाव मोनसे दैमा दं आरोना जाखांनानै बेयाव खिना दोनहैग्रा बुंनो बावगारदों मा होनना बुङो बे पिकनिक पार्टिनि मेनेजारखौ देखायनो बावदों आङो पिकनिक पार्टिनि मेनेजारा सोरमोन लायो नोंसोरमोन नामा नों नङा सोर मेनेजारा नों नामा नोंबो नङा सोर मेनेजारा पिकनिक पार्टिनि मेनेजारा मेडाम बोरै फैलाय माबा खारबायसो थाबाय सयथिनोबो मिडियानि मानसि लिंहरनानै मानो बिदि नोंसोरलाय जाया बिसोरजों लाजि गुसुगोन जा गाइसफोर
जानो लुबैनासो हामथारला आंहा बिराद लाजियो जोंहा माबाया पिकनिक माबाया मा होनना बुङोमोनलाय मेनेजारा मोनाबाय गासि दाथ' मोनानायालाय बेनिफ्राय इयाव पिकनिक जादोंनो एसे दावहैनो होनना नंदों आङो वा मोनाबाय नालाय एसे स्रां स्रां मोनबा लकेसना एसे मोजां हायगौमोन गाइस खिन्थु ओइ र' फाग्ला थ' सुनाङा बैसोरखौ सुहर बैसोरखौ बिसोरखौ सुहर सोर सोर दङ बेयाव नायलाय मा बेदर संनो थांला सिङै थांलाय र' ओइ एसे नायहरनि होमबा र' माबा पिकनिक पार्टिनि मेनेजारा दासो फैदों गाय आनै थिसिनाहरलाय ओइ थिसिनाहर नों पिकनिक पार्टिनि मेनेजारमोन दा ए पिकनिकआ मोजाङैनो मोजां सोलिदों ना आनै मोजां सोलिदों रायजासिगोनसो बिहामजो पार्टिसो दङ नै नंगौ बिहामजो पार्टिसो अह गाइस पिकनिक पार्टिया बिहामजो पार्टिसोनो दायो जानायनि समाय जाबाय गाइसफोर दायो रानसिगोन आरोखि खुरैफोरखौ बजोब्बाय माथो होमबालाय माथो अखान्थि पार्टि दे अखान्थि पार्टिनो बेनिफ्राय मोनसे खोथा बिराद मिनिथावना बिनिफ्राय ओंखामखौलाय माहा जागोन जानांगौ जायगायानो गैया माथो